Hello guys, खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ दिनैहाय नै मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना दिनैनि ब्लगानो जाहैबाय माने हाबायाव थांनो ओंखारलायबाय आरोना जोङो हाबायाव थांनायखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनोसै भिडिअखौ जागायलांसै थांगासिनो दं आरोना जोङो हाबायाव मटरसाइकेलाव गाखोनानै दङ मटरसाइकेलजों थांगासिनो दं आरोना हाबायाव एसे गोजान जायो नालाय थांगासिनो दङ
Rani, mam जानसै नों mam जानाया मेथाइसो ओंखाम जानसै नै दानिया जों ओंखाम जानसै आरो हाबानि ओंखामा नै लाब्रा बेनिफ्राय सातनि दालि ओंख्रि बेनिफ्राय नै बेदरबो आरो जानोसै दानिया बुरजा लाखाबाय नामा हाबानि गारिया नै हिन्जाव गोदानखौ लांसिगोन आरो दाहाय बेनिफ्राय हिन्जाव गोदाना हौवा गोदाना दिउरि आरोना दिउरिजों थांगोन नै गारिया